Halo guys, ma khabar? Dinini godan video nongtamonko gasigo baraयलायबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दा जोङो बाजाराव थांबाय दोङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आं हानायमानि जोंनि नेवलार बिथामोन ना नेवला बिथा बाजारखौ दिन्थिगोन हानायमानि आङो नोंथांमोना भिडिअखौ जौसिन नायलांबाय था नामा डाइरेक्ट बाजाराव लोगो मोनहैखासिगोन गाइस माथो बाजारावनो मानसिफोरा खालि दा गाइस जोङो बाजाराव फैबाय दे मोनफैबाय मानसिफोरानो गैयाथ' माबा खालिथार टाइमा बारा जायाखै नालाय कारने खालि एकदम बारे गय लागोन गयखौ फानो दा मा बायगोन जों दा आलु मैगं बाजारखौ थांसै आलु सालु बायनो आलु पियाज माबा बाजारावलाय बायदिबा बोरै जानांगौ मोनसे दागाय जोङो दे itu gimana potol tuh? Potol tuh gimana? Posis? Ya masih deh mah sing masih deh neular tadi mana baik दा guys जोङो बाजारनिफ्राय फैबाय बाजारा खामानि गैया दिनै मानसियानो गैया दा जियानो जाया मानो गामियाव मोनसे खाना दोङो बैसागु मोसानायनि दायलायनोसै इखौनो नामा जोंना एबार खानावनो जासिगोन खानाया जियानो जाया मानो दा नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन जोंनि गामिनि सेंग्राफोरनि खाना जानायखौ अमा मासे बायदि एबार गाइस दा नोंथांमोना नायलांबाय था डाइरेक्ट लोगो मोनहैखासिगोन खाना थिलियाव आच्छा खाना जानाय मानसिफोरा